Hello guys, log. Hello. Good morning. This is Baro 13. It means good night. Ana habase mate. Lingga mangilas nong. Uy, ana habase. Habase ang game singo. So here we have Linga, the Linga king of the hacker, king of the king. Hacker ni private hacker, no recoil hacker. And here we have Nikulululu and the Gangjima. Mashallah. I am not in Karpai, but I am in lobby here at what called this one? Makamnya. Ampray yang nang serkon ni nangku nan ni nang ajaki. Nang TDM gele nangku. Kau stra TDM gele hi bayam bukan cegele gele. So bidibla rise per. Welcome to my stream. Sashi naideng gojonteng naibay tanayn takai comment horde. This is a simulation game set in a virtual world and does not represent real life. Please play in moderation, take frequent breaks, and play responsibly. Angni logo teammate pora dasimbo beyong dong hiya mane gaw laigasin dong ana tabini takan team match let's go angni stream ko on khalamnayaw ne bidi thapthalang bayang niya mane so the blue team has scored for the first time. Nice shot. Cover me. Dead. Reloading. Hacker jangan lai lang le ko ma to din ga bai di bidi ka wo bola kam Oh shit! Unni tingkau horbai le yang tu. Jeba nunga guys man, angkau lagi. Oh boleh yang zihan ni bilai. Wow, I am damaged guys. Oh, race car berpandang le, hori car mana? Good morning, Biju Taimari, Gobinda Bosumtari. Good night, guys. Good night. Bodo WhatsApp status lagaw nang lay ko tiyaw nduyo. Lagaw mane dini tournament na dong manale Asia Legend. So pe kaya gele na nagdala. Ang try ni gagaw line se. Nagay na yun. Uy, ni tingkaw horbay le nung ababiya kaya na yun. Sibay. So jo final rise berpikir meja nang kerlang sih, ang kunci kau nan hanggan coba lo, kunci kau nan hanggan, ang kau lah ang jen bay, karpai, so I am going to my teammates and all. Yeah. Erengol sih legends nih. Mahuk. Erengol rank. No paltu share. This is a simulation game set in a virtual world and does not represent real life. Please play in moderation. Take frequent breaks. I got 5 eliminations just now. Tarik ang lain Bismillah ka. Bini deresa permanen ka. Raja per lingga ko sini aplan nei be kon nai nila. Nei betari na mana nalila dari mana na wait lingga hacker colors mana nang ser lingga ko hacker kena rise per lingga besar hacker hanja game kono gile na haya mana dis mana mulai Demotivate. dai burbok demotivate betaya demotivate pun buat disappointment naira
ओमफ्राय मानि इक' जादों नोंना बन्द' खालाम इक' जादों र' आं आंनिखौ बन्द' खालामसै आंनि सेरावसो नों बन्द' खालाम जाबाय दा एबार जाबाय सलाम वालेकुम भाईजान भाई लोग ग्लोबी में हैकर है लिंगा लिंगा भाई लोग सुसाइड करने वाला आराम से सुनना भाई लोग लिंगा हैकर है लिंगा लिंगा देख लेना वो तो तेरी माँ की चूत ना भी हैकर है भाई रिपोर्ट दे देना बाद में लिंगा LINGAA चौथ के कहता कह रहे लौड़े भाई हम लोग रोजोक आ गए आ जाओ ओयो होबोजोब्बाय हनै स्क्वाड मोनबा लागाव रास प्ले जानोसैलाय ओमफ्राय मोनथिला नोंनाबो जादोंमोन Guys, on the guy. सोराङाबो होबाय Watch out! ayo imखौ फोजोबना लाबाय आं सोर गावजाखो Nikolulu. Gosok. Mana muli karbai? Gila nih, laubay. फैनो हाया लं आयै थैबायलै हिनजावा नै बाला दे गावदो जोंहा लिंगा रिपर्ट आंबो होनसै Wherever जुदि एकाउन्ट पेन जानांगौबा M4 रिजार्टखौ हराबा आंनि आइडिया गेम सिङाव हरजाना आं सासे गावनानै थैलायबाय सानै गावनानै ओमफ्राय आं मानो बारफ्राङाथाय गरमद्रायलै किल जानो नागिरनायानो जा फाग्ला बेनो आं बेखौनो गावदों नोंखौ गावनायखौ आं रिभेन्स लाबायना ओंखायनो लिभिक स्किल नांगौ Follow me आइडिखौ आं दायो हरगोन दे एन्ड पुर्निमा बसुमतारी गुड नाइट ओइ लिगेन गावजाबांगौलै थैजोबांगौलै बावनो बिदि जानो हाया दे देखाय पावारखौ लिंगा नों बेयावनो थैगोन गांजेमायाबो बाथोन जाजागोन लिंगायाबो माबा जाजागोन बेट नांनो नोंनि लिजार्ड एकाउन्टनि गिदों नै नो रिकल नै होजाबाय गांजेमाया बाथोन गांजेमाबो मा बाथोन जाजाबाय हनै गांजेमा फाय नंगा जा नों थैनांगौबा आं थैनो हागौ Thank you. ओइ नै थैबाय मा होनो अभार कनफिडेन्स जाना डिलीट थैदो लिंगा थैसे बेखौ जौगोनानै थैदो थैबाय नों गावथारदो जारलालै बे आं बेट नांबासो मोजां गेलेगौमोन बल्डार बायदि बारा गरमद्राय ले किल जाहैनो थांदोंमोन आङो बेवहायनो लागायजाबाय लाब गैला गांजेमा दे थैदोलै नोंबो बारजुनलायनानै
सेरेबा मा होनदों मुंबिया गय मोनजायोना मोनजायालै मानोथो गय जानाय खोनाखो आब' पेंके माबा जादों सिगनेसार औ गुटका बेबो बै 10 थाखानिया मा मोनलाय मा नाम मोनलाय बिमल जादों आब' पेंके बिमल गांजेमाखौ बाथोन खालामफैसिगोन र' बिसोरो एबार लाब गैला गांजेमा नों हारसिं बाथोन जाहैदो नङाबा बाथोन खालामहैदो रिंखाङा केम्पारा नामाब्रा ओइ आं बायदि गावदोंमोन आसला ओमफ्राय होजाबाय आंबो बिदिनो गाव थाबबाय थादोंमोन फैगोन होननानै मिथिखानानै लास्ट दानो होदोलै है बिदि जायो नामा लिंगाखौ थिनहर आंना गैयालै नोंनि बटलखौनो होगोन आं फ्लाइट टिकेट दाना हर दा मोनायाव ओंखारलांगोन 10टासोआव लिंगा मालदा जों दिनै पार्टि जागौमोन ना 4 लाखनि लिंगाया नै आं खोनासंनि प्रियंका दिनै मानो जेनदों दाउला खासि जाहोनांगौमोन ना बे देरहाबायबा ओंखायनो बियो मोजां गेलेखायाखै पिस्तल लानानै गाव जाहैलाबायनायखौ नुवाखै पिस्तलजों होसोलांखादों नोंहाहाय 900 थाखा मोनखादों सुपार चाट हेल' गाइस सोरबा हिनजाव दंमोनलै लबियाव बेसारा ओरैनोसो खेलायदोंलै नङा नाङालै ओरैसो मालाबा बियार गंसे लोंनो हरबानो जाबाय आंबो मिथियालै बारा 150 थाखा मिथियो बिसोरो आंखौथ' लोंनानै बुनायसो नंखायो बाल फाग्लासो ओमफ्राय प्रफेसनेलखा ओमफ्राय लोङोल' सानजोबखायो आंखौ नङा लोङो सानजोबो आंखौ होनखाबायना नङा लोंनानै बुनायसो सानजोबो आंखौ आंहा दि बुनो होनना बुदों खेला मोनाखै आं मोनाखै ओइ र' फाग्ला दुरबिनफोर मोनबा साप्लाय होलै दुलुजों गावनाय सिलाजों गावनाय एखेसो दुरबिन मोनोबा मोजां जागौमोन ग्राउन्डनासो एनिमि दं हा दे ड्राइभार दे गोसो हो
दानालै दाना मा सुलु आया आंना मा रेन्डार जाखो आंना मबाइला हाब्बै आं सानै न' खालामबाय रियेलि सानै न' खालामदों आं आंना रेन्डार जाना आन्दायलागासिनोमोन रिभाइभ जाजोबबांगौलै लिंगा गावनाया जानो माने आंना गुलि गैबावला नैबाव अह मानो बिदि आंना गुलियानो गैला ओरैनो नै बिथिं दङ सिं जोबाय थायो नै बिथिं दङ खारबायसो थानोबाय आरो गलिनो Sini sashi lo kone. No chicken dinner, no sleep today. No. जेबो नङा Cinta जानाय साइड दुसरा फैनानै जानायखौनो नों हराव ओंखाम जाया ओंखायनो उन्दुनो ओंखारा ओइ फुङो नामा उन्दुनो ओंखारो गोदोनि सानाखौ ओइ थाम्फै हरबायलै निसाखौ होनांसिगोन बेसेबा आगोलाव दं बे निसाया इउटुबार दासो माबा माबि स्ट्रिमनि माबा बुंलाबाय थादोंमोन आङो माबाखौ ओइ हेकारसो नाथाय आं हेकारखौनो गावबाय ओइ प्लिज दां थैया हमनो गावखो बाचाव डेन्जार इन्टारनेसनेलि खारबाय आं मारै जाजोबखो नोंसोरलाय अरे किधर प्लिज बिराद ल' आयै आंबो बिराद ल'खामोन सिमाव दंबा जिबाय आं नुवाखै नुबाय औ डाउन जाबाय साइडआव दङ औ हेल्प मी आई एम नक आउट साउन्ड गैयालै ब्र साउन्ड गैया हाउ मानो साउन्ड गैया र' जोबाखै नै वासुआव होबाय आया साउन्ड दंबाव आई एम नक आउट साउन्ड गैया हाउ मानो साउन्ड गैया है खामानि गांजेमा खावलाबायो
निकुलुलु 3 नम्बर ओइलाय गावदो आं गावनाया बेनोमोन बिगुरा थैजोबबाय दा थै all dead go for the recall please come on बेफोरसो सिलायदा निकुलुलु 3 नम्बर ओइलाय गावदो आं गेमनि साउन्ड थाङाखैलाय ओइ गेमनि साउन्ड थाङाखैलै ओइ इनिमि आइसे करपरा go for the recall please come on smoke yes गारबाय आना हिनगोन र' ओइ गारना आंनाव गैया होननो माबा साखासो सानफैगासिनो थां आं खबर होगोन ना ओइ ओमफ्राय होजाहरखो आइया आंनि हामाथाय जाखो आं फैनाय माने आं नं जानानै थैनाय थां आं खबर होगोन ना नों माइक बन्द खालामलाय इक' जायो नङा हा नों माइक बन्द खालाम दे एबार जाबाय नोंथां गेम साउन्डआ मानो थाङाखैमोनथाय मिथिला जिखुनु एबार जासिगोनदां लाबोदोंमोन जाबायदां मिथिला चलो इस बार हो जाएगा धमाका वाला गेम मिस्टेक जादों दे एबार जाबाय नोंथां गेम साउन्डआ मानो थाङाखैमोनथाय मिथिला जिखुनु एबार जासिगोनदां लाबोदोंमोन जाबायदां चलो इस बार हो जाएगा धमाका वाला गेम मिस्टेक जादों ए थाङाखै दे फायारनि साउन्डआनो थाङाखै फायार साउन्ड थाङाखै दे what happened how to do ना सिदा रिस्टार्ट खालामनांगौ आङो जे जायगायाव लादों बाव बारजुनानै बोरैबा सरिलै गाइसमोन साउन्ड थाङाखैबाबो निमाहा होदो फिसा थांदों मा होनोथाय टिभानि दायगोन होनखाबाय आं ओंखारनाय जायाबा मिथिखायो सरिलै गाइसमोन साउन्ड थाङाखैबाबो निमाहा होदो फिसा थांदों मा होनोथाय सिलाय प्लिज ओइ उइदाउट सिलाय खारगासिनो दं आङो बाल है उइदाउट सिलाय खारलागासिनो दं आङो ओरैनो जै निक'नि आंनि भइसखौ अफ खालामनो ओंखाराखैलै गेले मा गेमनि साउन्डखौ खोनायाखैरा आंनि भइसखौ अफ खालामनो ओंखाराखैलै थै ओंखाराखै
आइया बिसोर रायलायनायखौबो खोनाफैया आं रेजिस्टार खालामबाथ' फैफिनगोन रेजिस्टार खालामबा फैफिनगोन ना फैला आइया बिसोर रायलायनायखौबो खोनाफैया आं रेजिस्टार खालामबाथ' फैफिनगोन रेजिस्टार खालामबा फैफिनगोन ना फैला आइया बिसोर रायलायनायखौबो खोनाफैया दुखु मोनबायलां दुखु मोनबाय आसोल बरिया 1v squad this is called girl power आसोल बरिया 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 आसोल बरिया 1v squad this is called girl power आसोल बरिया बरिया आं मा खालामनांगौ दे जेबो अपसन गैया फुल होबाय आं फुल बानायनानै आंनिखौबो फुल खोनाजोब मोनसे आं फुल होबाय गाव स्पिकार होबाय नइस फैलाजोबबाय मा होबायबा मिथिदों आंनिखौबो फुल खोनाजोब लागाव गावलाय गावखांबाय नै खोनाया माथो दाबो बारसो माइकआ बन्द' खालामलाय खनसे नै माथो सानैबो गफलाय सेसलै फैबानि दाय गैया मोनथिलालै गाइसमोन साउन्डआनो जायासै आंना मा जाखोथाय लाइभ स्ट्रिमार दा साउन्डआनो जायासै सिरियासलि एनिमि ओंखारजोब्बाय आयौ स्लेया खारसै र' गांजेमा खारदो मोनसे खारदो मोनसे हनै हिलखि दं माथो आं ओंखारालै आं ओंखारनानै थैयो औ जागोन आं बारगोन एबार आं हनै गाव दं आइया थैबावा खर'आव थेंलायनानै थाब बेखौ होदो आं उनाव बेखौ जाबाथाय
अबावथो बैथिंथिं न'थिं ओरैजाय फारसेथिं बाला मालायनि डेमेजखौ जाफैलाबायो Let's go for surprise attack. udah unsing sampai jadi langsung roh mari langsung आया एम्फौखौ लाबायदों दुखु मोनबायलां स्ट्रिम साउन्ड जायैखौ दुखु मोनबायलां tonangnya jika nunggu waktu kan hanya kayak gitu ini tuh pun ini juga ini menurut dong gila dong polisi dong melah recall recallआव दं आंथिंबो लेफ्टिसो आया जाम्बा जाबायलां सिनायहराखैमोन मोजाङै औ रिकलाव दं आंथिं राइथिं आया पार्टिखौ सिनायहराखैमोनलै एनिमिखौनो मोजाङै वाव निको गाहायाव हिल गैया स्मकफोर दंबा गानना ला थैया ओइ राइटआव थांबाय राइटआव दं दे राइटआव दं बिथिं दा नुजा जाखा बैयाव दं औ बै माबायाव दङ बिथिं दं बै दंफां इथिं दा थालै स्मक बै दंफां दंमोन खारबाय नां दङ इस्टआव नाय इस्टआव
थैबाय आं बेखौ जायो आंसो जायो नोंसोर जाया अ सरि सोरबासो जायो थांद' ओरैखौल' सासे दंमोन खारबाय बे बेयावनो थानो हागौ हनै हनै बाव हिला जाया आया एलायथो बेनो दे लास्ट जबि हो लास्ट क्लास थांनांगौ चाइनिस ओइ चाइनिस चाइनिस मानि थाखाय जादों बुजियासैलै आं माखो रेजिस्टार खालामसैलां खनसे माबा माबि जागासिनो ले साउन्ड मोनाबाथाय इन्ट्रेस्ट मोना नायग्राफ्राबो दुखुसो मोनबाय आं मा जादों र' रायलायनायबो खोनाया माबो खोनाया आं प्रफेसनेल खालामनानै लानोसैलै बे एप्सखौहाय बायनानै लानोसै थैबावबा आं मेसिनिफ्राय ओंखारगोन डाइरेक्ट जायालै साउन्डआ दुखु मोनबाय लास्ट गेलेनोसै बेखौ गेलेनानै दोनसै मबाइला साइलेन्टआव दोनदों नामा मबाइला साइलेन्टआव नङालै गारि लाङो मा जाखोथाय डु नट डिस्टार्बबोथ' अन नङा आंनाव जेबो लुट गैयालै लुथियाखै आं बाहाय मारफैलाय गावसिगोनलां बिमा
सफैदों बा मारै गारलाखिफैरा दोनसैलां स्ट्रिमखौ